खुलुमबाय बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों बयनोबो अननाय आरो मोजां मोननाय सिबिनाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समावहाय आङो जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय मोननै पद फरायनो हास्थायदों। जोङो बेखौ नायनि जहननि 15 अध्याय 17 आरो 18 पद बे मोननै पदखौ फरायनि। गाहाम जहननि गोथार बाइबेलनि गाहाम जहननि 15 अध्याय 17 आरो 18 पद बे मोननै पदखौ फरायनानै खोनासं। नोंसोरो आंखौ सायख'वाखै, नाथाय आङो नोंसोरखौ सायख'बाय आरो आङो नोंसोरखौ फसंबाय, नोंसोरो थांनानै बांसिन बिथाइ थायनाय बादि। आरो नोंसोरनि बिथाया थानाय बादि आरो आंनि मुङै नोंसोर बिफानो बिनाय मानिखौ बियो नोंसोरनो होनाय बादि। आं नोंसोरनो हुकुम होयो, नोंसोरो गावजों गाव अनज्लायदो। जिसुनि मुङै आमेन। जोङो जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय जोङो फरायनानै खोनाबाय। बेवहाय जिसुआ बेबादि बाथ्रा बुंदों जहननि गेजेरजों, आङो नोंसोरखौ सायख'बाय, नाथाय नोंसोरो आंखौ सायख'वाखै। इसोरा जोंखौ सायख'बाय, इसोरा नोंखौ सायख'बाय, इसोरा नोंखौ अनबाय, इसोरा नोंखौ अनखांबाय। बेनि सायाव जोङो गुसुङैहाय शेयार खालामनि, जों सोलोंनि। जागायजेननायाव इसोरा मानसिखौ आदमखौ सोरजिजेनदोंमोन। आदमखौ सोरजिनायनि उनावहाय इसोरा बेबादि मोनसे परिकल्पना खालामदों, मानसिया हारसिङै थायोब्ला गाहाम जानाय नङा, बेजों सासे लोगो नांगौ। आरो बिनि बेगेंनिफ्राय सासे हिन्जाव महरै हौवाखौ इसोरा सोरजिनानै होदोंमोन। आरो सोरजिनायनि उनावहाय इसोरा मोनसे परिकल्पना खालामबावबाय, मानसिया बयनिख्रुइबो साबसिन आरो बिनिखायनो इसोरा बांसिन मानसिनि सायाव अननायखौ बियो होदोंमोन। माबादि अननाय होदोंमोन? इसोरा मानसिखौ एडेन बागानाव सोरजिनानै दोनदोंमोन। जाय एडेन बागानाव गांनाय गैया, उखैनाय गैया, लोमजानाय गैया, बेमार गैया, सानाय सुनाय गैया, बेबादि मोनसे गोजोननायनि बागान बे एडेन बागानाव इसोरा मानसिखौ सोरजिनानै दोनदोंमोन। अनलायग्राफोर, बिनि उनाव इसोरनि बोसोनखौ जेब्ला फेलें खालामदों, अब्ला इसोरनि गोजोननाय बागाननिफ्राय मानसिया हरजादोंमोन। मानसिया ओंखारलांनो गोनां जादोंमोन। अब्ला बे समाव आदम आरो हवाया गिनाय आरो लाजिनायजों इसोरनिफ्राय बिसोरो लासै लासै उनफिनलांदोंमोन। आरो बे उनफिनलांनायनि उनाव बिसोरनि जिबनाव बेबादि मोनसे गोजोननाय, बेबादि मोनसे अनलायनाय, बेबादि मोनसे इसोरनि अननाय बिसोरनिफ्राय सानफा एफा गोजान जालांदों। बे दिन आरो बे मुगानिफ्रायनो गासै बुहुमाव थानाय मानसिफ्रा इसोरनि अननायनिफ्राय गावखौ गोजानाव दोनदोंमोन। इसोरा मानसिखौ अननायनिफ्राय मानसिया इसोरनि अननायनिफ्राय गावखौ आन्दोआव दोनदोंमोन। बे दिननिफ्रायनो मानसिया दिनैसिमहालागै बे मुगासिम मानसिया इसोरनि खाथियाव फैनो लाजियो, फैनो गियो।
बेबादि दा दिनै जिसुनि गेजेरजों इसोरा जोंखौ बजबफिनबाय। इसोरा गावखौ अनग्रा गावखौ सिबिग्रा साफ्रोमखौबो इसोरा गावनि गुबै फिसा खालामफिनबाय जिउजों बियो अननायजों। फोरबो जिसु ख्रिस्टखौ जायफ्रा फोथायबाय, फोरबो जिसु ख्रिस्टखौ जायफ्रा नाजावबाय, बिसोर साफ्रोमबो इसोरनि गुबै फिसा मख'जाफिनबाय आरो बिसोरो इसोरनि अननायनि बागानाव रोदोमखांनाय बिफां बादि जोंखौ फसंबाय इसोरा। इसोरा जोंखौ फसंबाय। बेनिखायनो इसोरा बुंदों जहननि गेजेरजों जिसुआ, आङो नोंसोरखौ सायख'बाय, नाथाय नोंसोरो आंखौ सायख'वाखै। जिसुआ बेबादि बाथ्रा बुंदों जहननि गेजेरजों। बेनिखायनो आङो नोंसोरखौ अनखांनायखाय, फोरबो जिसु ख्रिस्टनि गेजेरजों मानसिखौ अनखांनायखाय मानसिया दिनैनिफ्राय लानानै बिथाइ गोनां जानांगौ आरो बिथाइया नोंसोरनिया थानांगोन। सेकेन्डआव बुंदों नोंसोरो गावजों गाव अनलायदो। नोंसोरो गावजों गाव अनलायदो। साफ्रोमबो न'खरनि बिसाय, गामिनि खाथिनि बिदा फंबाय, गासै सुबुंफोरजों मानसिया गावजों गाव अनलायनो नांगोन। आरो बे अनलायनायजोंनो गासै बुहुमनि मानसिफ्रा जोंखौ मिथिगोन इसोरनि फिसाफोर होननानै। इसोरजों सायख'जानाय, इसोरजों अनखांजानाय गुबै इसोरनि फिसाफोर होननानै जोंखौ मिथिगोन अनलायग्राफोर। जोंखौ मिथिगोन। बेनिखायनो जिसुआ जहननि गेजेरजों बुंदों, आं नोंसोरखौ सायख'बाय, नोंसोरो आंखौ सायख'वाखै। बुहुमाव नोंसोरो बिथाइ दालाइ भरा जानानै नोंसोर बिथाइ गोनां, नोंसोरो बिथाइ थायलांदो। जों साफ्रोमबो इसोरनि गोजोननायखौ जुदि जों लुबैदोंब्ला जोंनि न'खराव, बिहि बिसायनि गेजेराव, बिसा बिसौफोरनि गेजेराव अनलायनाया थाथारनांगोन। जोंनि आखल आखुफ्रा, जोंनि गाननाय जोमनायफ्रा, जोंनि थाबायनायफ्रा, जोंनि रायनाय फाव फेसनफ्रा गासैबो इसोरनि बादि जाथारनांगोन आरो गुरगुरनाय जाथारनांगोन। अब्ला जोंखौ गासै बुहुमनि मानसिफ्रानो बुंगोन बिसोरो सायख'जानाय फिसाफोर होननानै, बिसोरो गह'जानाय फिसाफोर होननानै। बेनिखायनो जाय बिथांमोनहा इसोरखौ मोनबाय, ख्रिस्ट'खौ मोनबाय, इसोरनि गुबै फिसाफोर जानो मोनफिनबाय आरो बिसोरनियाव इसोरनि अननाया थाफिनबाय, इसोरनि अननायखौ बिथांमोना मोनफिनबाय। आरो जाय बिथांमोनहा दिनै इसोरनि रायजोखौ मिथिनानैबो मिथियै बादि, ख्रिस्ट'खौ मिथिनाबो मिथियै बादि गुबुन समाजाव दङ, बे बिथांमोनखौबो इसोरा गावनि गुबै फिसा खालामनो बियो जोंखौ लेंहरगासिनो दङ। बियो जोंखौ लेंहरबाय, बियो जोंखौ लेंहरबाय। अनलायग्राफोर, समा जोंनि थाखाय नेनानै थाया, मुगाया जोंनि थाखाय नेनानै थाया, बिराद गोब्राब जाबोबाय। बेनिखायनो जाय बिथांमोनहा इसोरखौ मोनबाय बिथांमोननि थाखाय खाफाल गोनां, आरो जाय बिथांमोनहा इसोरखौ मोनाखै बिथांमोनहा दाबो सम दङ, दाबो सम दङ। नोंनि न'खराव इसोरनि गोजोननाय, एडेन बागाननि बादि गोजोननाया नोंनि न'खराव फैगोन। दिनै आरो गाबोननि गेजेराव नोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायोब्ला इसोरनि अननाया, इसोरनि आदर्शआ, इसोरनि अनखांनाया नोंनि न'खराव आरो आंनि न'खराव नुजागोन। अनलायग्राफोर, नोंनि न'खराव आरो आंनि न'खराव नुजागोन। जोङो थोनहरजानायनि 16 अध्याय बेवहाय बेवहाय जोङो नायनि 16 अध्याय, थोनहरजानाय 16 अध्याय
32 बे पदखौ जों फरायनानै खोनासंनि 31 पद सल्ल' अध्यायनि 31 पद बेयाव बेबादि होनदों बिसोरो होनबाय फोरबो जिसुखौ फोथायदो अब्ला नों आरो नोंनि न'खरा बोखांजागोन अनलायग्रा जों फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायोब्ला नों फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायोब्ला नों नाजावोब्ला नों आरो नोंनि न'खर नोंनि गासैबो बिसा बिसौ बासायजागोन फोथायनाया नोंखौ बोखाङो फोथायनाया नोंखौ सोलायहोयो फोथायनाया नोंखौ गोजोन गोसो दानानै होयो फोथायनाया नोंनि न'खराव गोजोननाय लाबोयो फोथायनाया नोंनि न'खराव खौसेथि लाबोयो जेरै सासे बिहि बिसायनि गेजेराव मोनसे न'खरनि गेजेराव जेबोला बिसोरो न'खरावहाय मोजां बिसा बिसौखौ लानानै सुख सान्ति रायजो जायो आरो बे सुख सान्ति रायजो जानायजों बिसोरो न'खरनि गासैबो मानसिफ्रा अनलायनायजों बिसोरो फोथायलायनायजों बिसोरो जिबन जापन खालामो आरो बिसोरनि न'खराव फोथायनाय थायोब्ला बिसोरनि न'खरा खौसेथि थायो फोथायनाय गैयाबा न'खराव खौसेथि गैया फोथायनाय गैयाबा न'खराव खौसेथि गैया बेबादि फोथायनाय नोंनि न'खराव आंनि न'खराव सृष्टि खालामनो नांगोन बेखायनो दोनहरजानायावहाय पाउल आरो सिलास मोनहा बुंदों फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायदो अब्ला नों आरो आं नोंनि न'खर गासैबो बोखांजागोन गासैबो गोदान सोलायजागोन अनलायग्राफोर जोंनि न'खरा अनलायनायनिफ्राय सुलाङोबो जोंनि न'खरा अनलायनायनिफ्राय गावलाङो जोंनि न'खरा फोथायलायनाय गैयैयाव आनिथानि जालाङो जोंनि न'खरा फोथायनाय गैयैयाव खौसेथि गैयै जालाङो फोथायनाय गैयैयाव जोंनि न'खरा गोजोननाय गैयै जालाङो फोथायनाय गैयैयाव जोंनि न'खरा बिमा बिफा बिदा फंबायजों सिनायलायै जायो बेनिखायनो फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायोब्ला जों गासैबो बजबजाफिनगोन फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायोब्ला जों गासैबो एडेन बागानाव बायदि जोङो गोजोननायनि बागानाव नोंनि न'खर आंनि न'खरावहाय जोङो मोनगोन इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो होथों बासायग्रा जिसु ख्रिस्ट'नि मुङै जाथों